Hello guys, नै जों दा मानासाव फैदोंमोन ज' लोगोफोर मानासाव डाइरेक्ट फैना खिथि फैनाय जाखाबाय ओजाय बानायबाय दं नै नायनो हागोन ओजाय बानायबाय दं बानायनायानो जोंना नांलायलायनायानो गोजा माने जोसा मिक्स दं ओजाय बानायगासिनो ओजाय दिब्र दं बारा गोबां गैया जोंना खानैसो फैनो दंबावो फैथ'वाखै बिसोरो एसे खामानियाव दंमोन देसि जुगार रायनो हागोन ओइ दाबोरा फायगोन बाय देसि जुगार गजब बेइज्जती है ओजाय लकेल दंलै माबा जाग्रा गैयाना बारा दे कहाँ से आया है लोकल है हम भी लोकल है ठीक है मा होनो मैसो फैनाय खोनादों आरोना मैसो फाग्ला माने बाराङाबारि माबायाव रेन्जआव सोरखौबा सौदोंलै मेडिकेलाव लांदों ओमफ्राय फन हरदोंमोन लोगोनो सिनायनाया ओमफ्राय बारा ओजों थांनो होआखै आरोना रुपै साइडजों जोंथ' दा माबा पिकनिक स्पटआवसो दंफैयो नै आलु होबाय जों आलु दा बिबौ बेरायबाय दं थावनि आंग्रोनि बिबौ दांग्रो हांदोना बिबौ दांग्रोनि दा हरावनि मोजाङै नै माबायाव होबाय दं ओजाय नै माबा हांबाय दं नै मा होनो बयलारनि बिबौ ओमफ्राय जों माबा देबाय दं ओजाय नै देसि जुगार ओजाय देसि जुगार नै लगाय नै नायनो फैलायदो नै भाइरेल जासिगोनलै लागाय आंना ब्लगा हाइलाइट जाबायलै ब्लगा सल' होनांगोन देसि जुगार नगेन मा ओजाय सिख्लाफोर फट' लाबाय दं नै ओजाजों नायग्राया बोरै गोथाव एवदे र' गोथाव एवबानो जाबाय दा जोङो नैखौ खावग्रोनानै एकदमबारे मोजां बरियानो खालामग्रोनोसै खावनाया जाबाय ओमफ्राय नै दुन्दिया माबा बनायनि दुन्दिया लगायनोसै ओमफ्राय जानोसै साखिना नायनो दे मोनसे र' नाय सासेया गेम गेलेगासिनो फैसानि गेमसो गेलेबाय दं इउन' ना मा होनो बरिया जाखादों खिन्थु संख्रि होखानाय ना बरिया जादों ओंखाम उखैलायबायलै जोंना बेदराबो दाबो मोनलाबा ओंखामा जोंना मोनबाय ना जोसा लाबखानाय दं गोथाव जायाखैबा नै साखि नायगासिनो आसला गोथाव जायाखै गोथाव मोनदों ने सान्दुंआबो जोबोर गोसाखा आरो बेदर फागायबाय दंनो बेदर दा जों होनोसै फागायग्राया नै गोबां ओजाय माजनना बेलेग आलादा मा होनो इखो लकेल माल मैसो फाग्ला फैना दंनो आरो इयाव मासे फैना दं मैसो फाग्लाया इयाव हाग्रायाव मानसिफोरा जों नायगिनायानो खैजोन सानना लाखासै सानै साथाम साब्रै साबा 6 7 8 9 10 11 जन जों खानैसो 11 जन ताकवाना दं आसला दै सलिनिया माबा नांदो मान
दासो मोजां मोनदों ओइ इखौ बोखारना दोनैलै उज्जल ओइखौ थुङा गबाय थानायखौ आं बोखारना दोनैलै थुङा गबाय दं इयो बोखारना दोननो दां बोखार बोखारलै बोखार दे जों रानबाय दं होननानै मावथिफोर थानांगो जों बायदि बादुलाना मावग्राबो थानांगो इनोथ' दे हो रानबायानो नै गोलैबाय र' जागायाव गोलैबाय दा जाग्रोनोसै जोङो बरियानो दा ओंखामाव दाखिसिगोन ओंखाम जाखांना न'आव थांगानोसै डाइरेक्ट थ' नै ओंखामफोरखौ जाखांबाय इसोरो गासिबो नाया नोंसोरथ' जाखांबायना इसोर जाखांबाय गासिबो प्लाट जाजोब्बाय गासिबो प्लाट जाजोब्बाय थंगाफोरा गैला आरोना सब थ' इसोरो जाखांजोब्बाय ओंखाम नांगोन नोंसो ओंखाम नांगोन एसे ओंखाम नांगोन ओंखाम बिकासाथ' गैलालै बिकासा जोंना सिंगारा गैला गुग्राय गोरलै गलायबाय सिंगारा जोंना ओजोंथ' मामाया दद्र'खाबाय मामाया ओजायनो साफ्रि खासि दं एख' गैया इयो मिथिगोना थ' लोगोफोर जोङो ओंखामखौ जाखांबाय आरोना नैयाव ओइ नोंसो बोखारना सङिखो दिसखो बोखारसं इखो खान्दाखो खान्दायाव गैलानो नै जोंदो आरो खाथामल'सै जोङो दा खाथामल'सै लोङो इसोरो सब जाखांजोब्बाय इसोरो ओइ जिन्थुआथ' नै ओंखामानो गैला ओइ नोंसो ओंखाम होफैनांगोन खोमालै इसोरनि गिलासआव लाजिदों नामा नोंसोरो नै जोंना सिंगार ब्र'आ गारिबाय आं लाथ'वाखै आरोना माने एख' लोंग्रा दोंग्रा गैथ'ला लोंग्राया माने ओरैनो एसे नर्मेलमोन आसोलना बया नांबाय बया नांबाय आसोलना इदो बिकास जाना हाबावगोन ना हाबाव लाक्सता इखो हो उथिबाय दे उथिदो थ' लोगोफोर जोंना जानाया जाबाय आरोना मैसो फाग्लाबो फैनाय होननाय खोनादों ओइ गिनायाव दं ओइ आं नोंसोर फोथाया ओइ जुम खालामना आंना आखाइ लेथ्रा नैयाव 2x होनाय ओइयाव दंफैयो दे मैसो मासे दं ओइ नुजोना इखो दयनो मैसोखौ दयनो ओइयाव दंफैयोब्रा मैसो मासे ओइयाव मासे मैसो दंफैयो थ' लोगोफोर जोंना ओजों खासे नांबावगौमोन ना मा मिथिया आरोना जायखिजाया माइरङा दंमोन खिन्थु खान्थायाव माबाया गैला ओमफ्राय थ' जोंना जानाया जाजोब्बाय जों खाथामल'सो जानो इसोरखौ जाग्रोनो दंमोन ओमफ्राय नै ओजोंबो खासेया लकेल दंमोन इखौ जाला आं जासिगोन दा इखौ खासे दंमोन नै माहाजोन होननाय थ' ब्लगा इखिनियावनो जोंना इन जासिगोन आरोना मोजां मोनदोंबा लाइक आरो आंना गोदानसो आरोना बुंनायफोरानो जाया माने नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय